Hello guys, welcome to my YouTube channel. Nongtham khong YouTube channel barabai phai nongtham ni sigaw final ba godan video la phailabai nongthamna video ko muska jang thumbnail ba title ni video ang thamna video ko without skip खालामा जासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअनि जाहैबाय लोगोफोर जोंहा गुवाहाटीयावहाय बर' आइजो बा बर' सिख्ला हमजादों आरोना गुबुन हारिनि सेंग्राजों ओमफ्राय बे भिडिअखौ नोंथांमोन दा आं दसे उनाव होना होगोन आरोना ओमफ्राय बे भिडिअखौ होनायनि सिगां आं नोंथांमोनजों मोनसे गुरै खावलायहरनाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरोना नोंथांमोना भिडिअखौल' नायो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाया बेनि थाखायनो अननानै आंनिफ्राय गुरै खावलायनाय नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदिनो गोदान भिडिअ मोनबाय थागोन ओमफ्राय आं दा नोंथांमोना नैबे जायनाखि गुवाहाटीयाव बर' सिख्ला हमजादों बेनि भिडिअखौ आं दसेयावनो होना होगोन ओमफ्राय आरो बेनि सिगां मोनसे भिडिअ होना होबावगोन आं बेनो जाहैबाय लोगोफोर बेदा गेदेर जन खारजिनि आरोना बेदा गेदेर जन खारजिया मा बुंदों नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन आरोना जाय बेदा गेदेर जन खारजिखौ फल' खालामो बिथांमोना नुखाबाय जानांगौ जाय फल' खालामा बिथांमोना नुवाखै जानो हागौ बेदा गेदेर जन खारजिया बुंदों जे जाय गुवाहाटी रेल इन्डिया कम्पानियाव मावो बे कम्पानियाव मावो बर' सिख्लाफोर बिसोरो सांग्रां जानानै थाखा होनना बुंदों आरोना नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला नायना लाग्रोदो ओमफ्राय जायनाखि बर' सिख्ला हमजादों बिनि भिडिअखौबो बेजोंनो लोगोसे नायफादो आरोना बेनि उनाव नोंथांजों लोगो मोनसिगोन बिदिबा नायना लाग्रोदो लोगोफोर अनिश बे माबायावनो मावो नामा मा होनोमोनलाय बेखौ रिल्स इन्डियायाव मावो थारमाने जोंनि माखासे बर' गथ'फोरखौ हिन्जावसाफोरखौ ओरैबायदि गाज्रि टारगेट लादों थारमाने मैया रेड हेन्डेड बियो हमजादों सासे नाबालिग गथ'जों बे भिडिअआ आंनाव फैबाय दा आं बेखायनो बुंनो सानदों खिन्थु माखासे रिल्स इन्डियायाव मावनाय माखासे बर' जोंनि हिन्जावसाफोरखौ इमिडियेट नोंसोरो जुदि बेबायदि माबायाव दङबा खिन्थु नोंसोर आउट जाजोबखा दानो सिधा खोथा जों आं वार्निं हरदों रिल्स इन्डियानिफ्राय खिन्थु आउट जा सिधा खोथा बियो आङो गुवाहाटीयाव जोंनि बर' माहारि माखासे आफाद दङ आं रायलायहरगोन आरो रायलायहरखांबायबो खिन्थु जोङो हाबहैनांगौबा खिन्थु दिगदार जागोन सिधा खोथाखा बे अनिश होननाय लान्जाय गोलाव जाग्रा ना माथाय मानसिया बेना बिराद जाला माला माबा दंखायो नारि केलेंकारि दंखायो मानसिया बिराद जहराखा मार्किउस ना माबा ना मा होनदों मानसिफोरखौ गथ'फोरखौ लिंहरनोसै itu একেবারে রিয়েল ইন্ডিয়া হ্যাঁ ঠিক আছে itu বস আসলে আমার এটা বস মই মানে কি বলবো ইয়ার কি আছে গম পাইছ না এনে পয়সা দেখা পেলাই ছোৱালী কি কৰে কচোন কি কল কৰিছিলা তোমাক লগ দেখাই না ভাল মোৰ তাতে পইচা আছে এনেকুৱা মানুহ থাকিলে ৰিয়েল ইণ্ডিয়া কি হ'ব ইয়াৰ ফিউচাৰ কি হ'ব কিমান পাইছে তুমি এক ৰাতি থাকি পইচা পোৱা নাই একটা টাকাও দিয়া নাই ইমান পইচা টকা আছে চিৰফ মিঠাই খুৱাই পেলাই তোমাক এনেকুৱা কৰিলে নেকি বেয়া কাম কৰিল ন ঠিক আছে এতিয়া ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुखाबाय नैबे भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आंथ' मा बुंबावनो आरोना जेनोखि जोंनि बर' हारिनि गेजेराव ओरैबायदि गाज्रि जालांनो हमबायना जेनोखि बर' सिख्लाफ्रा बैफोरबायदि खामानि मावाबानो फैसा मोनला होननायफोरबायदि जालांबाय आरोना बेनि थाखायनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ इसेबां हायो इसेबां शेयार खालामो आरोना जाहाथे उनाव फैनो गोनां जोंनि बर' लाइमोन सिख्लाफ्रा बेफोरबायदि खामानियाव दा थांथों जाहाथे मोजां लामाखौ नायना लाथों आरोना बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनानै सानबोसे मा होनो थाखा फैसा खामायनो आरोना सानसेब्लाबो हमजाखायो आरोना नों 10 बार सिखाव खावगोन 10 बाराव नों सानसेबाबो हमजागोन आरोना बेनि थाखायनो जाय बेफोरबायदि लाइनाव थांहांफोर दङ आरो बैफोरबायदि सिख्लाफ्रा बेफोरबायदि लाइनाव थाङाबा मोजां जागोन मानो होनना बुङोब्ला नोंसिनिबो बरनाम जोंनि हारिनिबो बरनाम आरोना मारै होनना बुङोब्ला नों हमजानाय लोगोसे नोंनि बिमा बिफायाबो बरनाम थांबाय ओमफ्राय जोंनि हारियाबो बरनाम थांबाय आरोना मानो होनना बुङोब्ला मा जाथिमोन बेलाय होनना बुङोब्ला बर' जाथि होननानैथ' नोंखौ मोनथिथारगोन ना बेनि थाखायनो आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय जाय बिथांमोनहा बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनानै थाखा फैसा खामायगासिनो दं दासिमबो बेफोरखौ गारनानै मोजां लामायाव फैफिननांगौ आरोना बे आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायहरनाय ओमफ्राय आं भिडिअखौबो बारा गोलाव गानला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाय